खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव खौरां खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 5थि BTC मावफुं आफादनि थाखाय 12 मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। गिबि खेब 2 आइजोफोरखौ थिसनदों। मेघालया शिलंखौ फुटबल मिरु महरै जौगाहोनो थाखाय NEUFCजों 3 बोसोरनि गोरोबथा बिलाइयाव सागान होदों। गौहाटी मुलुगसोलोंसालि PGSU 2025-26 नि फिथाइ ABVB आरो आसुनि गेजेराव देरहासारनाय। 19 अक्ट'बर खालि रुंसारि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ 100 निबो बांसिन सिफुं दामगिरिफोरा देंखोआरि मान बावगोन। दिल्लीनि मुनिरखायाव नखरारि नांज्लायनायनि उनाव मणिपुरनि आइजोआ थैबाय, सासे सुबुङा जोखोम। दिल्लीयाव साउथ एशियान इउनिभार्सिटिनि फरायसानि सायाव आथोनारि गाग्लोबनाय, FIR होबाय। बांलादेशआव सि-जोम फेक्टरि आरो केमिकेल वेयारहाउसआव अर खामनायनि जाहोनाव 9 सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। 5थि BTC मावफुं आफादनि थाखाय 12 मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लाबाय। गिबि खेब 2 आइजोफोरखौ थिसनदों। मोनसे गेदेर राजखान्थियारि जाथाय जानानै मैया 5थि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि 12 गोदान मावफुं सोद्रोमाफोरा क'क्राझाराव थानाय BTC बिधान सभानि लांगोनायाव समायखिरा लायो। रायजपालनिफ्राय नेमखान्थि बायदियै गनायथि मोननायनि उनाव आसाम सोरखारनि उफ्रा गाहाय नेहाथारि मुकेश कुमार साहुआ समायखिरा लाहोयो। BTCनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय 2 आइजो मुनमुन ब्रह्म आरो बेगम आखतारा आहमेदखौ मावफुं आफादाव सोफानाय जादों, जाय BTCआव आथोनारि समानथिनि फारसे मोनसे दावगाफुनाय आगान दिन्थिदों। मावख'आरि बिथोन बायदियै गाहाय हाग्रामा महिलारिया गाहाय बिफानफोर जेरै PWD, पन्चायत आरो गामियारि जौगाथाय, रांखान्थियारि, गेलेमु आरो लाइमोन अनसायनाय, हारिमुआरि आयदाफोर, INWPT, NBNC, IBA, GAD आरो MCLAD बायदि गुबुन बिफानफोरखौ सामलायगोन। लोगोसे गुबुन बिफानफोरखौ गुबुन बिफानफोरनो बिबान होनाय जायाखै। लेङाइ गाहाय रिहन दैमारिखौ आबाद बिफानाव बिबान होनाय जादों, जेराव मृत्युन्जय नार्जारिया हान्थामेलानि बिबानखौ लागोन। मुनमुन ब्रह्मआ नोगोरारि जौगाथायखौ सामलायगोन आरो रबिराम नार्जारिया सोलोंथाइ बिफानखौ दैदेनगोन। देरहासात बसुमतारीखौ सावस्रि आरो नखर अनसाय होनाय जादों। प्रकाश बसुमतारीया समाज अनसाय सामलायगोन आरो पानिराम ब्रह्मआ हाग्रा आरो जिब जुनारफोरखौ सामलायगोन। गुबुन गोनां हाबाफोरा जाबाय धीराज बरगयारिनो हा संरैखाथि आरो आयेनारि मेट्रल'जी, बेगम आखतारा आहमेदनो PHE आरो आगस्टास टिग्गानो जिब जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफान। गुबुन फारसेथिं गणेश कछारिया दै जगायनायखौ दैदेनगोन। लोमस्राव दैमारिया हा खाजोना आरो खैफोद सामलायनायनि बिबानाव थागोन आरो प्रेस मुसाहारिया दै सम्पदफोरखौ सामलायगोन। बावैसो जानाय बिसायख'थियाव 28 मासि लानानै रोखा मेजरिटि मोननो हानाय BPFआ उदां जानानै गोदान सोरखार दादों। नैथि खौराङाव दङ। मेघालया शिलंखौ फुटबल मिरु महरै जौगाहोनो थाखाय NEUFCजों 3 बोसोरनि गोरोबथा बिलाइयाव सागान होदों। मेघालय सोरखारा रायजोआव जोलुर दावगानाय आरो दावबायनायखौ बांहोनो नर्थ इस्ट इउनाइटेड FCजों 3 बोसोरनि मोनसे गाहाय गोरोबथायाव मुंसाइ खालामबाय। बे MOU खामानिया 2025 निफ्राय 2028 सिम खारलांनो गोनां। बे MOUनि गुबै थांखिया जाबाय शिलंखौ भारतारि फुटबल केपिटेल महरै लुनाय आरो जायगानियाव फोथार फुटबलारफोरखौ जौगानाय। बे हाबा मावनायनि गेजेरजों सोरखार आरो NEUFCआ लोगोसेयै फुटबल ट्रेनिं केम्पास, क'चनि सोलोंथाइ, रांखान्थि आरो फेन पार्कफोरनि खामानि मावगोन। जोबोर गुबैयै NEUFCआ शिलंआव मोनसे थाग्रा एकाडेमि सेन्टार अफ एक्सेलेन्स, रेसिडेन्सियेल एकाडेमि सेन्टार अफ एक्सेलेन्स लुगोन।
चिफ मिनिस्टार कनराड के सांगमाया बुंदों दि बे लोगोसे खामानिया मेघालयनि गथ'फोरनो गोदान सुबिदाफोरखौ गायसननो आरो खामानि मोननो हेफाजाब होगोन। NUFCनि मालिक जन आब्राहामा बे साननायखौ हेफाजाब होदों आरो बेखौ नर्थ इस्टनि समाजारि फुटबल जौगानायनि गुबै राहा होनना बुंदों। बे हाबा मावनाया मेघालयखौ मोनसे केल पिरियडनि हाग्रा महरै लुनायनि थांखि लादों, जाहाथे NUFCनि गेलेगिरिफोरा रायजोनि पिरियडनि फसंथानफोराव बाहागो लानो हायो। थामथि खौराङाव दङ गौहाटी मुलुगसोलोंसालि PGSU 2024 निफ्राय 26 नि फिथाइ ABVB आरो AASU नि गेजेराव देरहासारनाय। गौहाटी मुलुगसोलोंसालि GU पस्ट ग्रेजुएट फरायसा आफाद PGSU 2025 निफ्राय 26 बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय, जेराव मोननै गाहाय फरायसा आफादफोरनि गेजेराव गावस्रानानै देरहानायखौ नुनो मोननाय जादों। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ABVB आ मोननै मख'जाथाव मासिफोरखौ आवग्रिनो हादों, आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि। ABVB नि गुन्जन देकाखौ आफादगिरि सायख'यो आरो प्रबल ज्योति शर्माया गाहाय नेहाथारि मासियाव देरहायो। PGSU 2025-26 नि गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरा जाबाय प्रेसिडेन्टआव दङ गुन्जन देका, जेनेरेल सेक्रेटारियाव दङ प्रबल ज्योति शर्मा, भाइस प्रेसिडेन्टआव दङ सिद्धार्थ शंकर हाजरिका, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दङ बारबी गगৈ, लिटारेरि सेक्रेटारियाव दङ जनक फुकन, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दङ यादृशी शर्मा, स्टुडेन्ट रिप्रेजेन्टेटिभ मेलआव दङ उदयन नाथ, स्टुडेन्ट रिप्रेजेन्टेटिभ फिमेलआव दङ गार्गी पाल, कालचारेल सेक्रेटारियाव दङ पंकज मेधी, माइनर गेम्स सेक्रेटारियाव दङ सुदीप दास, डिबेट आरो डिस्कासन सेक्रेटारियाव दङ सिद्धार्थ शंकर दुवारा, ससियेल सार्भिस सेक्रेटारियाव दङ चिन्टू थापा, मिउजिक सेक्रेटारियाव दङ प्रीतिमालिका कानिकार, फिजिकेल फिटनेस सेक्रेटारियाव दङ पूर्व बरग'हाइ, फाइन आर्ट सेक्रेटारियाव दङ टिंकुमणि कौशिक, मेजर गेम्स सेक्रेटारियाव दङ कनकेशर बर', स्पर्ट्स सेक्रेटारि पस्ट ग्रेजुएटआव आयुष गौतम, स्पर्ट्स सेक्रेटारि आन्डार ग्रेजुएटआव भुयासी बरुवा। बे बिसायख'थियाव उदां बिजाथि आरो गुबुन फरायसा आफादनि थान्दैफोराबो देरहासारनाय नुनो मोन्दों, जाय बे बोसोरनि फरायसा बिसायख'थियाव गुबुन गुबुन फिथाइखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ 19 अक्ट'बर खालि रुंसारि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ 100निबो बांसिन सिफुं दामगिरिफोरा देंखोआरि मान बावगोन। थांनाय दानाव रुंसारि जानाय आसामनि अनजालु हारिमुआरि आइकन जुबिन गार्गखौ 19 अक्ट'बराव बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायनि दान मोनसेनि सानाव मान बावनाय जागोन। सनापुरनि कामारकुसियाव बिथांनि गोथै देहा सावनाय थावनियाव मोनसे गिदिर गोसोखांथि हाबाफारि लानो थांखि लानाय जादों, जेराव रोजा रोजा अनसायगिरिफोरा ज' जानायनि आसा दं। गोसोखांनायनि मोनसे गोसो बोनो हानाय हाबाफारि महरै फोरमायनाय बे हाबाफारियाव बै रोजाबगिरिखौ मान होनो थाखाय गोबां सुबुं दिन्थिफुंनाय जागोन, जायनि देंखोआ लाख लाख सुबुंफोरसिम सौहैदोंमोन। सामलायगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला सा 2000 सिबियारिफोरा जयै सिबिनाय आरज रोजाबनानै बाहागो लागोन। मोनसे रुजुजायै मान बावनायाव सा 100निबो बांसिन सिफुं दामग्राफोराबो खौसेथिजों दिन्थिफुंगोन, जाय रुंसारि महरगिरिनि थाखाय गोरोबलायनाय आरो मान होनायनि नेरसोन जागोन। बे जायगा, जायखौ गोबां मोजां मोनगिरिफोरा आथिखालाव जुबिन धाम होननानै बुङो, बेयो मोनसे गोथार थावनि जानानै दं, जाय रोजाबगिरि आरो आसामनि सुबुंफोरनि गेजेराव गोथौ गोसोआरि सोमोन्दोखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ दिल्लीनि मुनिरखायाव नखरारि नांज्लायनायनि उनाव मणिपुरनि आइजोआ थैबाय, सासे सुबुङा जोखोम। खोला-सोनाब दिल्लीनि मुनिरखायाव मोनसे अजद होनाय नखरारि दाङाबाजिनि जाहोनाव मणिपुरनि सासे आइजोआ जिउ गोमायो आरो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। थैनाय सुबुंनि मुङा टेम्पी खंसाई, बिथाङा बिउटिशियाननि खामानि मावोमोन आरो आसामनि सेनापति जिल्लानि गामिनिफ्राय फैदोंमोन। जोखोम जानाय हिन्जावनि मुङा थामजां भिनै मेइताई, बिथाङा गंसे ग्रसारि दखाननि मालिकमोन आरो मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लानि। बिथांमोना मुनिरखायाव 3 बोसोरसिम लोगोसे दंमोन। आइजोआ बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव बिफाजों सोमोन्दो लाखिनायनि उनाव रबिबारखालि पुलिसनो मोनसे खैफोद गोनां कल फैदों। जेब्ला मावख'गिरिफोरा सफैयो अब्ला बिथांमोनहा नुदोंमोन दि गाहाय दरजा आरो बाथरुमनि दरजा मोन्नैखौबो सिंनिफ्राय फांथेनानै दोननो गोनां जादोंमोन।
बाथरुमनि सिङाव पुलिसआ सानैखौबो गोदोनायाव जखम जानाय आरो खाथियाव थैजों बुंफबनाय सिखाजों लोगोसे हायाव गोग्लैना थानाय नुनो मोनो। सानैखौबो थाबैनो एम्स ट्रमा सेन्टाराव लांनाय जायो। गोदोना गोथौ जखम जानायनि जाहोनाव खंसायखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो। मैथाया दासान्दि फाहामथाय लागासिनो दं। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि नांज्लायनाया हिंसायारि महर लादोंमोन। पुलिसआ आयेनारि बिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो जखम जानाय सुबुंनि बिबुंथिखौ रेकर्ड खालामनायनि उनाव आरोबाव गुवारै मिथिनो हागोन होनना बुङो। द'थि खौराङाव दङ दिल्लीयाव साउथ एसियान इउनिभार्सिटिनि फरायसानि सायाव आथोनारि गाग्लोबनाय, एफआइआर होबाय। दिल्लीनि साउथ एसियान इउनिभार्सिटि (SAU) नि सासे आइजो फरायसाखौ केम्पासआव आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि अजद होनाय जादों। बे जाथाया फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनाय सोमजिहोदों। पुलिसआ मैया मिथिहोयो दि समबारखालि केम्पासआव फरायसाखौ जखम जानाय आरो दुखुआव गोग्लैनायनि उनाव एफआइआर फार्स्ट इनफरमेशन रिपर्ट होनाय जादों। थांनाय सानखालिनो गोमाना थानायनि खौरां मोन्नाय जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गाग्लोबजानाय हिन्जावसाया मावख'गिरिनो फोरमायदों दि मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामनि साखाथियाव 4 सुबुंफोरा बिखौ गाग्लोबदों। एफआइआरआव हानजा जिनाहारि खालामनो नाजानायनि दायफोरखौ लानानै दं। पुलिस डिप्युटि कमिशनार कोलआ बिथाङा बुङो दि नायबिजिरनायखौ नांगौ बादियै सांग्रांथि आरो गोनांथि होनानै खालामनाय जादों। पुलिसआ फरायसानि थांलाय फैलायखौ ट्रेक खालामनो थाखाय मुलुगसोलोंसालिनिफ्राय सीसीटीवी फुटेजफोरखौ बिदों। फरायसाफोरा खुंथायारि ब्लकआव ज' जानानै 8 घन्टा धरना होदोंमोन। बिथांमोनहा मुलुगसोलोंसालि खुंथायखौ बे जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनायाव जेबो उदिस गैया आरो लासै जादों होनना अजद होदों। मुलुगसोलोंसालिया बे खामानिखौ सोंखारिनानै आरो फरायसाफोरखौ आबुं हेफाजाब होगोन होननानै मोनसे बिबुंथि फोसावदों। 7थि खौराङाव दङ बांलादेशआव सि-जोम फेक्टरि आरो केमिकेल वेयरहाउसआव अर खामनायनि जाहोनाव सा 9 सुबुंनि जिउ खहा। राजथावनि ढाकायाव मोनसे सि-जोम फेक्टरि आरो नांजाबनाय रासायनारि गुदामाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 16 खामानि मावग्राफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना मावख'गिरिफोरा मिथिहोयो। मिरपुर ओनसोलाव अर जोंब्लावदों, गोख्रैनो बिल्डिंफोरनि गेजेराव गोसारदों। अर खोमोरग्रा बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे अरा रासायनारि गुदामनिफ्राय जागायदों, जेराव हाइड्रजेन पेरक्साइड आरो प्लास्टिक बायदि गोबां खामग्रा मुवाफोर दंमोन। बोलि जानांनाय बांसिनखौनो सि-जोम फेक्टरिनि सिङावनो बोखांनो हायो। बिबानगिरिफोरा फोथायो दि मावदांसाफोरा खामनाय केमिकेलफोरनि जाहोनाव जानाय बिस गोनां उखुन्दै हां लानायनि जाहोनाव थैदों। अर खोमोरनायखौ होबथानो थाखाय मैया अर खोमोरग्रा हानजाफोरखौ थिसननाय जादोंमोन, जाय अरखौ गोबां घन्टा लादोंमोन। अर खोमोरग्रा बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदोंमोन दि जाब्रबथायाव नागिरनायनि खामानिया सोलिबाय थानायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांनो हागौ। गाहाय बोसोनगिरि महम्मद युनुसआ दुखुनांथाव जिउ गोमानायनि सायाव गोथौ दुखु फोरमायो आरो खैफोदनि जाहोनखौ मोजाङै नायबिजिरनो बिथोन होयो। बे दुखुनांथाव जाथाया बांलादेशनि दारिमिनारि खोन्दोआव रैखाथि मानदान्दा लोरबां जानायखौ लानानै सोलिबाय थानाय जिंगासिनायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।